जोंनि बर' समाजाव हाबा जाखानाय खायसे आइजोफोरनि गोमानाय एबा गावनि गथ' आरो फिसायखौ गारनानै खारनाय जाथाया बांलांनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेबायदि आइजोफोरनि गावनि न'खरखौ गारनानै खारनाय एबा गोमानायनि गुबै जाहोनफोरा मा, बेफोर दासिमबो रोखा नङा। जायनि जाउनाव बेबायदि खनले खनले जाथाय जाबाय थानाया बर' समाजनि थाखाय जिंगासिथावना जानानै फैदों। बेबादि समावनो गुबुन सासे आइजोआ गावनि गथ' आरो फिसायखौ गारनानै गुबुन हौवाजों थांनायनि खौराङा जोंनिसिम सफैदों। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिङाव थानाय जानालि गामिनि खनिन नार्जारिनि बिसि अनजिमा नार्जारिया सनिबारखालि गावनि सानै गथ'नो गानग्रा जि जोम लायनो थांनाय समनिफ्रायनो न'आव फैफिनाखै। नाथाय न'आव फैफिनैनि जाहोना उनाव रोखा जायो दि अनजिमा नार्जारिया गुबुन हौवाजों खारफालांदों। लांखारनाय हौवाया जाबाय चिरां जिल्लानि रुनिकाटा गामिनि अनन्य बसुमतारी। दा बिसोर सानैबो बेंगालराव दोनखारलांनायनि उनाव बेंगालरावनो हमनाय जादोंमोनब्लाबो रावबो गैयैनि खाबु लानानै खारफिनबावदों होनना न'खरनि फिसाय खनिन नार्जारि आरो न'खरनि सुबुङा ओरैबायदि फोरमायनायजों लोगोसे सावगारियाव होनाय अनन्य बसुमतारी आरो अनजिमा नार्जारिखौ सोरबाफोर नुयोब्ला 60029974 एबा 7099211377 मबाइल नम्बराव खौरां हरनो खावलायदों। आंनि हिन्जाव बियो सुनिबारावहाय जि खासियाबाराव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। दा बिनिफ्राय बियो थांनानैहाय अबे जायगायाव थांदों बेखौथ' आंथ' बियो डिटेलखौलाय खबर होलांदोंमोन। बियो खासियाबाराव थांनो होननानैसो थांदोंमोन नालाय, दा नेयै आंबो नेदों बेखौहाय माला फैयो होननानैहाय। दा नेसेयावबो बियो फैयाखै। सुनिबारनिफ्राय बियो थायैहायनो नेयैहाय बियो समबार खालि गावसिनि न'खरनि मानसिफोरनो खबर हरबाय आरो बे मानसिया खबर हरनानैहाय बियो होनहरबाय गावनि न'नि मानसिफोरनावहाय, आं जे सिगां चिरांनि मानसि मोजां मोननाय दंमोन, रायज्लायदोंमोन, बे मानसि आं खारबोबाय, खिथाना होदो हौवानो होनना बुंदों आरो। बिनि उनावहाय हाब बिदिथ' जाथावा, बियो थांदोंमोन खासियाबारियावसो बेफोरबायदि फिसाफोरनो गस्ला सि जोम लायनो होननानै थांनायावहाय बियो जा ओंखारदों बियो फैफिनखायाखै। दा बहा दं मानसिया? दा बियो बेंगलरावहाय थांदों होननानै मोनथिदों जोङो। ओमफ्राय दा मोनथिनाय हिसाबैहाय जे जोंनि हारिनि मावग्रा मानसिफोर माखासे थांनानै थाहैनाय दङ ना, बिसोरनो खबर हरदोंमोन आरो। मा नाम हिनजावनि नामा? हिन्जावनि नामा अनजिमा आरो बे थांनाय लानानै खारनाय मानसि हौवानि नामा अनन्य। औ, चिरांनि बसुमतारी। औ, माने बेखौ बेंगलरावबो हमनो मोनखाबायमोन। जि हारिनि मावग्रा मानसिफोरखौहाय जों खबर हरनानै बिसोरो हमनानै दोनदोंमोन आरो गासिनो डकुमेन्टसफोरखौबो आङो सेस खालामनानै लानो थिनहरखादोंमोन। गथ' गथाय दंना गैया? गथ' गथाय दङ, सासे 10 बोसोरनि ओमफ्राय सासेया 5 बोसोर। ओमफ्राय दा हमनो मोननायनि उनाव मा जाखो? हमनो मोननायनि उनावथ' गाव बुंहरदोंमोन लांफैदो, जुदि नों जेबो सानाब्ला आंबो थांफिनगोन, नोंसोर फैगासिनोल' फैदो आरो होनबाय आंथ' लायनोनो नागिरदों। दा खनसेबो नोंजों मा कन्टेक्ट खालामखो हिनजावा? आंजोंथ' कन्टेक्टआ गैखाया, मबाइलबो गैखायामोन नालाय, मबाइलानो गंसेल'खा, बेखौ गाव लानानै थांदों आरो। दा बे बेंगलरनिफ्राय जे जों हारिनि मावग्रा मानसिफोर लांनानै दोनहैनायनिफ्राय आरो बियो न'खराव रायज्लायहरनो होननानैहाय मबाइलखौ बिनानै लालायनाय, मोजां बुंनानै बिनायखायनो हरबायमोन। हरनानैहाय बियो बे हौवाजोंनो आरो कन्टेक्ट खालामलायनानै खारफिनबाय आरो। बेंगालराव हमजाखांनायनि उनावबो माने आरो बे हौवाजोंनो खारफिनदों? औ, बेजोंनो खारफिनदों। दा नों मा बुंनो सानो? दा बेनो आरो आंनि बुंनाया, जाहाथे गाव भुल बुसियाखौ मावखाबायबा एसे साननानैहाय फिसाफोरखौ गोसोखांनानै फैफिनोब्ला गाहाम जागौ आरो। ओमफ्राय दा जोङो नेबाय, नेनानैहाय बिखौहाय समबारसिम नेबाय, नेनानैहाय जोङो फैयै फैखायनो फिसा आरि फिसौआ सोंदोंमोन आंनिया,
आमा फैयाखै होननानै नोमाया फैयाखै बाबु दा मोनानानैसो फैगोन नेनांगौ होननानै आङो बुंदों फिसौफोरखौहाय बेबो सोङो दिनैहाय बिसोरो थगायनानै थांबाय आंनि फिसौफोरखौबो आंखौबो मोदैजों मोखांजों खालामनानै बेखौनो आङो बिसोरखौहाय नेगासिनो दंब्लाबो बिसोरो दासिमावबो गैया बिसोरो दा गुबुन जायगायावहाय थांनानै हमजानानैहाय बिसोरो गोदाव सोराव जाहैबाय अननानै बिसोरो खावलायो आङो बिहामजो फिसाखौ दिनै आङो गाज्रिब्लाबो गासैनि फिसाफोरखौ आङो अनो दिनै आंनि फिसानि मोखांखौ नायनानै फैथों आंनि फिसौफोरनि मोखांखौ नायनानै फैथों अननानै आंनि बिनि रायलायनाया गोजोनथोंसै।